खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 13 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साना बायदि हाबायाव नांथाबना बारलांगोन। नखराव गुलाय गुजाय सोमजिनो हागौ। गोसो हमथायनानै सोलिनांगोन। वृष राशि बिब'नो सुखु होनो हागोन। नखराव बिमा बिफा गोजोनाव थानो हागोन। गोजोन संसार दानो हागोन। मिथुन राशि गोजान थावनियाव दावबायनो सम मोनगोन। लोगोफोरजों गोजोननि सम बारहोहरनो हागोन। कर्कट राशि हा हुखौ लानानै दान्थे बिदान्थे जानो हागौ। गुबुननि सोंखारिनाय खोनासंनांगोन। गोसोखौ गोरा खालामनांगोन। सिंह राशि फालांगियाव खहा जागोन। सानै हयै थिरांथा लानांगोन। देरसिननि बोसोन लानाया गाहाम। कन्या राशि गोब्राब थासारिनि उनाव नखराव गोजोन फैगोन। बिदा फंबायनि सोमोन्दोआ साबस्रांगोन। तुला राशि रोंगौथिखौ लाना गोग्गानाय फैगोन। गावनि बुंनाय रावफोरखौ सोदांनाया गाहाम। वृश्चिक राशि सिगाङाव मावनाय गोरोन्थिनि साजा मोनगोन। गुबुनजों निन्दा होजागोन। गोसोखौ गोरा खालामनांगोन। धनु राशि मेगन गोसानि नोजोराव गोग्लैगोन। खामानिफोरा जाफुंसारनो गोब्राब जागोन। मकर राशि थाबथानानै थानाय रांफोरखौ मोनफिननो हानायनि राहा मोनगोन। गोनांथि समाव लोगोनि मदद होनाय मोनगोन। कुम्भ राशि मेगन गोसानि खैसाराव गोग्लैनो हागौ। गोसोआ साहस गैयै जागोन। दुखु सैनांगोन। मीन राशि मोजां हाबायाव आखाइ होनो खाबु मोनगोन। गुबुननि मदद होनो हागोन। बयनिबो अननाय मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।